जायफोर इउटुबार दङ जायफोरा गावसोरखौनो समाज फोसाबग्रा बुङो बिथांमोना जेबायदि गेलेनो नागिरदोंना खबरदार स्टप खालामनांगोन नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस' खालामनो नागिरदों जों रावखौबो जों रेहाय होनाय नङा ओंखायनो बे बाथ्रा बेयावनो जोबनांगौ। मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोखां जे बिपिएफनि हालोदा दिनैनि सानाव आवमा सोबनानै गोरोन्थाइ नांनाय दुम्बा बायदि जानानै फैबाय। गतिके बिथांमोननि जा केरेक्टार बे केरेक्टारा फाथि लानाय अमाफोर बायदिखा। गतिके बिथांमोना जोंनि मावनाय दांनायनि सायाव बुंनो मोन्थायानो गैया। दाख्लै 28 अक्ट'बराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारीनि जि मोनसे बाथ्रा रायलायनाया भाइरेल जाबाय आरो जाय सुबुङा बे अडिअ'खौ भाइरेल खालामदों बेखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रों जों थांखि लानानै बे अडिअ'नि सायाव जोङो मोनसे आयेन गथे बेबस्था लानो थांखि लाबाय। माखासे जोंनि राजखान्थि दोलोफोरा गावनि खाबुनि थाखाय बिटिआर सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि गेजेराव बेले बेजे सोमजिहोनायखौ जों नुदों आरो फिन जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि खालामनानै आरोबाव जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव नांलायनायनि जि मोनसे सोलो बिथांमोना खालामनानै आरोबाव मोननै उग्रपन्थी बिथांमोना मोननै हाथियार हमग्रा हान्जाखौ बिथांमोना सृष्टि खालामदोंमोन आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी जेब्ला अभार टेलिफन सावरायलायो सार बेबायदि थासारि जाफिनबाय नोंथांमोना बर' हारियाव बर' हारिखौ इनाय हाथियारजों उदां खालामनो थाखाय जि नाजादोंमोन बे दिनै जाफुंसारबाय नाथाय बे समाव मोननै हान्जाया फिन हाग्रायाव थांनानै इनाय हाथियारजों बिथांमोना बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फिन बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। बे बेलायाव नोंथाङा मा होनो होननानै जोंनि आफादगिरिखौ सोंनायाव आफादगिरिया मोनसेल' बाथ्रा बुंदों जे मोनसे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारोब्ला बे हारिया माब्लाबाबो जोङो दावगानो हाया मानोना जों नुदों थांनाय बोसोरफोराव जोंनि जायफोर लाइमोन गथ'फोरजों जायफोर फरायनाय गथ'फोर दं कलेजाव फरायनाय इउनिभारसिटियाव फरायनाय स्कुलाव फरायनाय जेब्ला इनाय हाथियारजों जोङो सोमावसारदों बै समाव जोंनि फरायसाफोरा मोजाङै फरायनो हायाखैमोन जोंनि फरायसाफोरखौ आर्मि पुलिसा उग्रपन्थी साजायनानै थिउरि हानजा साजायनानै बिथांमोनखौ साजा होदोंमोन बैखौ नुनानैनो जोङो नाजायै नाजायै जों खालामफिननो हादों। बे बाथ्राखौसो दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला बिथाङा सोंहरो अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंदोंमोन बे बाथ्राखौ आंनाव सोंस्लायस्लाय जायफोरा हाथियार हमनानै दिनै 2027 मायथाइनि 23 जानुवारियाव बिटिआर सुक्ति खालामबाय बिथांमोनाव सोंब्ला साबसिन जागोन मानोना बिथांमोना बेसेबां सम हाग्रा बंग्रा थानानै बेसेबां त्याग खालामनानै बावसोमनानै बर' हारिखौ बे थासारियाव गोजोन थासारियाव लाबोबाय बै बाथ्राखौसो बिथाङा मोजां बुंदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै मैखोम बसुमतारी मा मेन्टेलिटिजों बिथाङा फिन बेखौ भाइरेल खालामखो जों मिथिया। मैखोम बसुमतारीया बेनि सायाव रायजो राजानो कैफियत होनांगोन बुजायनानै होनांगोन आरो मैखोम बसुमतारी सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आयेनगत जि राहा लानांगौ जों बेखौ अलरेडि लाखानाय जाबाय आरो बे जाथाया बेयावनो स्टप जानांगौ। जों नुदों माखासे इउटुबारफ्रा जाय इउटुबारफ्रा आथिखालाव गावसोरखौनो बर'नि गोरों होननानै गावसोरखौनो एकदम महापन्डित देखायनानै जोंनि गेजेराव फिन बिदा फंबायनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै जावले जावले बुंनानै जोंनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव फिन गोरोबलायै गावजों गाव गोदो जेरै जालांबाय जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबां गिदिर बेसेबां थुनलाइगिरिया जिउ गोमालांबाय बेसेबां आइजोफोरा जिनाहारि जाबाय गायदे बसुमतारी बायदिया गावनि गथ'खौ गोरबोआव लानाय बिथांमोना मुंख्लं जानांबाय बेसेबां बर'नि आइजोफोरा गावनि गोथारथिखौ भुमका बायदियाव खोमानानै लानांबाय बेसेबां आइजोफोरा गावनि जिउनि अनजालिखौ बावसोमनानै खाफालनि सिन्दुरखौ गोमानानै लालांबाय बै थासारिखौ दिनै बै इउटुबारफ्रा खालामनो नागिरदों नामा जोंहा मोनसे कुइसन दङ। ओंखायनो इउटुबारफोरखौ दिनै स्ट्रंलि बुंदों हारियाव जुदि बेबायदि बेले बेजे जायोब्ला बिनि दायनिगिरिया जाय इउटुबारफ्रा दिनै बे बाथ्राखौ मोनसे गाज्रि लामाजों लांनो नागिरदों हारियाव जुदि फिन बिदा फंबायनि गेजेराव जुदि इनाय थासारि जाफिनोब्ला बेनि दायया बिथांमोनानो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों गारनाय नङा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 15 फेब्रुवारियाव जों मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो जोनोम जादों। बे मोन्थोरानो जाहैबाय खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम 57 इयार्स जाबाय जोङो बर' हारिनि
खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय बे मोन्थोरखौ लानानै जों खामानि मावदों। जाय बायदि संगठनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जादों, जाय बायदि संगठनाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी जोनोम जादों, जाय बायदि संगठनाव कनकेश्वर नार्जारी बायदि दैदेनगिरिफोरा जोनोम जादों आरो बिथांमोनानो फोरोंलांदों। बर' हारिखौ जुदि बुहुमाव गेरेमसा माहारि दानांगौब्ला बर' हारिया फारफ्रोमबो दावगानांगोन आरो बेखौ लानानैनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बरुवा बेफोर बाथ्राखौ लानानैसो जों दावगाबाय थादों। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो ओरैबादि जोंनि गेजेराव फिन जेन माबा मोनसे बांग्रियासो माबा मोनसे सारअन्थायासो बर' हारिखौ नाख्रेबबाय बेबादि थासारि लांबाय थादों। जों दिनै वार्निं होदों, बर' हारिखौ जुदि सोरबा आसि देखायनानै गाज्रि लामाजों लांनो नागिरब्ला खबरदार, दुलाराय बर' फरायसा आफाद थानायाव रावबो बे खामानिखौ मावनो हाया। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुदोंमोन बेनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों। सोरबा जुदि आरोबाव बे समाव गोजोन गैला, जोंनि गेजेराव खौसेथि गैला बेबायदि होननानै राजनिति खालामनो नागिरदोंब्ला खबरदार, जों वार्निं होखादों। खौसेनि बाथ्रा बुंदों जोङो, आफादगिरि दिपेन बरुवा बुंदों खौसेनि बाथ्रा। बे खौसेनि बाथ्रा जों गेलेनाय बाथ्रा नङा। दायो नोंथांमोनाव कुइसन खालामगोन, रायजो राजानाव कुइसन खालामगोन, हारिखौ थगायग्राया सोर? हारिखौ फोथाय खेबस' खालामग्राया सोर? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे जायफोरा गावखौनो हारिनि सानसुमै बुंनानै लायो, जायफोरा गावखौनो हारिनि दिथागिरि बुंनानै लायो, बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा बुङो? फोथाय खेबस'। दुलाराय बर' फरायसा आफादा फोथाय खेबस' होनना बिथांमोनखौ आं दिनै सोंनो नागिरदों, फोथाय खेबस'आ सोर? दाखालि जों नुदों जोंनि आफादगिरिया आथिखालनि जि जोंनि पलिटिकेल थासारि बेखौ नुनानै खौसे जायाब्ला जोंहा उनाव फैबाय थानाय समाव बर' हारिया एसे खैफोदाव फैगोन। बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जायफोर राजखान्थि हान्जा दङ बर'नि, खौसे जानो थाखाय जों बाथ्रा बुंदों, रायलायदोंबो, रायलायनो सोलिबाय थादों। नाथाय बेवहायनो नुबाय दाखालि जोङो हाग्रामा महिलारिया फैनानै उल्था बाथ्रा बुंना होलायबाय बिथाङा। दा रायजो राजाखौ आङो साननो थाखाय खावलायबाय, हारिखौ मोजां मोनग्रा लिडारा सोर? नाथाय बेफोर बाथ्राखौ बुङालासिनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बरुवा जाय बाथ्राखौ हारियाव खैफोद फैदों बे बाथ्राखौ गसंथानानै बिथाङा बुंदों, बुंनांगोन। मानोना बिथाङा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मुरब्बि, बर' हारिनि सासे मुरब्बि। गावनि न'खराव जेब्ला खैफोद फैयो, गावनि न'नि बिगोमाया गावनि गथ' गथायखौ बुङो, न'खरनि गथ' गथायखौ बुङो, खबरदार रावबो गाज्रि लामायाव थांनो मोननाय नङा। दिपेन बरुवाबो बे बाथ्राखौसो बुंदों, जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै। बेखौ लानानै माखासे जायफोर इउटुबार दङ, जायफोरा गावसोरखौनो समाज फोसाबग्रा बुङो, बिथांमोना जेबायदि गेलेनो नागिरदोंना, खबरदार स्टप खालामनांगोन। नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस' खालामनो नागिरदों, जों रावखौबो जों रेहाय होनाय नङा। ओंखायनो बे बाथ्राया बेयावनो जोबनांगौ।